उदालगुरिनि दैफां बाजारनि माथि दैमारिनि न'आव जानाय जाथायाव एनकाउन्टारनि जाथायखौ संदाननो थाखाय दिनै जाथायसालियाव नुजाथिफैदों सिआइडिनि मोनसे हान्जा। अमृत भुयानि दैदेननायाव फैनाय साथाम हान्जाया गिबियावनो रौता थानायाव नुजाथिनायनि उनाव दैफांनि जाथायथिलि थामहिनबा माथि दैमारिनि न'आव नुजाथिना गोलाव सम माथिजों लोगोसे खाथिखाला रायजोफोरजों सोंनाय खालामदों। बिनि उनावनो हान्जाया अरांनि नतुन पानबारिनि पासनै दैमा सेराव फबनाय जायगासिम नुजाथिहैयो। पासनैयावनो पुलिसनि गुलियाव थैनाय केनाराम बसुमतारी होनना सिनायथिना नखर फोलेरनो समजायना होदोंमोन पुलिसआ। नाथाय बे जाथायाव थैदोंमोन केनारामनि लोगो डिम्बेश्वर मोसाहारिया। गोथै सहखौ लाना गोनो गोथो जानायनि उनाव गोथै सहखौ फबनाय जायगानिफ्राय बोखांना DNA टेस्टनि थाखाय गुवाहाटीसिम लांनाय जायो। गासै जाथायनि सायाव गिबि मन्थ्रिया सिआइडिनो संदाननो बिथोन होनायनि उनाव दिनै सिआइडिनि अमृत भुयानि दैदेननायाव फैनाय सिआइडिनि मोनसे हान्जाया बिजिरसंनायखौ जागायो आरो 2 सप्ता समनि गेजेरावनो संदाननायनि लिरबिदांखौ दैथायहैगोन होनना फोरमायथियो। दिनैनि बे संदाननाय जाथायनि सायाव माथि दैमारि आरो सिआइडिनि मावख'गिरि अमृत भुया बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों फै मिथिना लानि। আমি কৈছোঁ যে আমাৰ এনেকুৱা পাব্লিক ঘৰত এনেকুৱা কিয় হ'ব লাগে এইটো মই কৈছোঁ। এনেকুৱা হ'ব কিয় লাগে বুলি মই কৈছোঁ। বহুত দুখ পাইছোঁ দেই। চৰকাৰী মানুহ এনেকুৱা মানুহ ৰাস্তাত মাৰিব লাগে। আমাৰ পাব্লিক ঘৰত ইমান হাৰেছমেণ্ট দিব নালাগেতো। এইটো কৈছোঁ। 10:30 কথা সুধি আছে। আমি 10:30 কৈছোঁ মইতো নাজানে। এতিয়া আমি একো ক'ব পৰা অৱস্থাত নাই। এটা বাইট দিব নোৱাৰিম মই এতিয়া। গোটেই আমি ডিটেইলছখিনি আমি লৈছোঁ। তাৰপিছত আমি এইখিনি এনালাইচিছ কৰিব লাগিব আৰু ষ্টেটমেণ্ট ল'ব আছে। তো এতিয়া আমি মই একো মন্তব্য নিদিওঁ। আমাৰ 3জন মানুহ আহিছে আৰু এজন এক্সট্ৰা ফটোগ্ৰাফাৰ আহিছে। থেংক ইউ। এইটো আমি সোনকালে কৰি দিম। 2 সপ্তাহৰ ভিতৰত হৈ যাব। থেংক ইউ।